लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बोथोरा बारा मोजां नङा, थेवबो बैसागु प्रग्राम नायनो थांनो नागिरदों। बिराद गोबाव जाबायमोन आङो जोंनि सिमेन्ट सापुरि ओनसोलनि बैसागु बिदाय प्रग्राम नायिया, खमैबो 10 बोसोरनि बारबाय। स' बेनिखायनो दायो न'आव दंफैयो जेब्ला आङो नोंथांमोनजोंबो जोंनि बैसागु बिदाय प्रग्रामखौ शेयार खालामनो सानबाय आरो आंबो नायथावथावनो आरोना। स' फैदो लोगोफोर आंजों लोगोसे बैसागु बिदाय प्रग्रामसिम। नै बेनो जाबाय जोंनि सिमेन्ट सापरि, आरो सिमेन्ट सापरिया दङ धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव। बेवहायनो जोंनि बैसागु बिदाय फोरबोआ जागासिनो दङ गाजा गोमजायै, आरो आं नोंथांमोननो जेसेबांखिनि हायो आं देखायलांनो नाजागोन। बोथोरा जोबोर गाज्रि, देखायजोबनो हायाब्लाबो आं जेसेबांखिनि हायो देखायनो नाजागोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो बेनो जाबाय जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि। मालाय सिख्लाफोरा गोजा गोमो खर' बिबार लाना जि आराम देलायनानै दङ। मोसागिरिफोरा बिथांमोना गासिबो मोसानाय बादायलायनायाव बाहागो लागोन। ओमफ्राय आंहा नै बेयाव गोसोम गानना गुफुर गानना गाव समाया सदरा। आंजों लोगोसे दंफायो जोंहानि बाबु, आरो बेयो जाबाय जों गामिनि आब'। बेनिफ्राय जोङो मोसानाय नायनो थाखाय नेगासिनो दङ। सिख्ला बैसागु हानजा 3 नं महरपुर। सिख्ला बैसागु हानजा मणिपुर गामि। अखा हाना खारस्रा जोब्बाय सेस। नालाय अखानि अबस्थाया जाला। बिसोरनो जाहैबाय जों गामि खाथिनि मानिकपुर होननाय गामिनि बैसागु सिख्ला हान्जा। नै बिसोर गुबुन गामिनि जाहैलायबाय। बिसोरबो जोबोद मोजां मोसादों, नाथाय आं गामिनि मुंखौ बुंनो रोंनाय नंला। मा गामिनि मोनथाय आं बावबाय।
बिराद मावग्लुङोलै लानांगौ जायाखै मावग्लुङाखै दे लाजायदो होमबा दाहाय नायदो नोङो एसे मावग्लुंनो मोनो नोङो दा दहायनो बुंहरखानाय बायदियै जोंनि जौस्राङाव फैनानै मोसाफैगोन माजगाव सिख्ला बैसागु नै एबारना उन्दै उन्दै हौवासा गथ'फोरनि बैसागु खुंगुर मोसानाय बादायलायनाय जाय बिथाङा मोसादों जोबोद मोजां मोसादों आं जोबोद इन्जय खालामदों आरो बिथांनि हेफाजाब होग्रा मेथाइ खनग्रायाबो जोंनि ओनसोलनि सानजारि नोगोरनिनो मुंदांखा फावखुंगुर प्रबिन बर' जायखौ नोंथांमोना मिथिखायो नै एबारना बैसागु खुंग्रि होननानै बुङो उन्दै उन्दै हिन्जावसाफोरनि मोसानाय एबारना दहायनिया उन्दै उन्दै हौवासाफोरनिमोन फारसे होननानै गिदिंबोफिनबाय जोङो आरो आं बांद्राय हरजासिम बेफोरबायदि प्रग्रामाव थानो हाया आरोना मानो होनोब्ला आदोदानो गैला बेफोरबायदि प्रग्राम नायनाया आरो उन्दैयावसो नायोमोन एकदम उन्दैयाव आइमोनजों थांफानानै बा एसे क्लास 10, 9फोराव आरोना बिनिफ्राय थांनाय हुदायानो गैखाला आरो आंना ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेनो आं नोंथांमोननि खाथियाव मोजां मोजां मोसानायफोरखौ देखायजोबनो हायासै मानो होनोबा आङो लोगो मोनदों आरोना लोगोफोर लोगो मोनदों गोदोनि फरायसालियाव लोगो मोननायफोरखौ आरोना बेनिखायनो आं भिडिअ खालामनोनो बावनानै थादों आरो बिराद मोजां मोजां मोसानाय दंबावोमोन खाम दामनाय सिफुं दामनायफोरखौथ' आं देखायजोबनोनो हायासै स' लोगोफोर जोंनि सानजारि नोगोरनि बैसागु बिदाय फोरबोखौ नोंथांमोननो एसेल' देखायनो हाबाय स' गोजोन्थों